दिनै इन्डिजिनास दिवस फालिनाय जाबाय वर्ल्ड इन्टारनेशनेल इन्डिजिनास दिवस थागिबि हारिफोरनि दिनै दिन दा 1994आव इउनाइटेड नेशन्सनि जेनेरेल काउन्सिला 9 आगस्ट खालि इन्डिजिनासफोरनि थाखाय माखासे सिगनिफिकेन्ट डे हिसाबै दिनैनि दिनखौ फोसावनाय जादों। बे सिगनिफिकेन्ट माने पइन्टफ्रा जाबाय जे ट्राइबेलनि हा हु रैखा होनाय, राव हारिमु निरापत्ता होनाय, ट्राइबेलफोरनि माने डिसक्रिमिनेसननि बेरेखा आवाज दिखांनाय, ट्राइबेलनि राइट्सफोरखौ सुनिश्चित खालामनाय। दा बेफोर माने इउनाइटेड नेशन्सआ माने डिक्लेयार खालामदों दिनैनि दिनाव बे सिगनिफिकेन्स डे हिसाबै। दा जोंनो भारत संबिजिताबो जोंनो गोबां राइट्स जोंनो ट्राइबेलफोरनो होदों। दा बे राइट्सफोरखौ जाहाथे जों प्रटेक्ट खालामनो हायो, दा बिनि दिन दिनै गुवारै सावरायनाय जाबाय आरो बेयाव बयनोबो मोनसे सांग्रांथि लाबोनाय जाबाय। दा जोङो बिनि गेजेरावनो जों मोनसे दुखु फोरमायो जे बिटिसि मोनबाय जोंहा गोबां जुजिनायनि उनाव जों बे जायगानि थागिबि हारि बर'फ्रा बाहेरानिफ्राय फैनाय हारि नङा, थागिबि हारि। बबे समनिफ्राय बर'फ्रा बे जायगायाव दंमोन रावबो बुरन्जिगिरिफ्रा बुंनो हायाखै। हाजार हाजार बोसोरनि सिगां बे जायगायावनो दंमोन थागिबि हारि बर'फ्रानो। आरो बे बर'जों लोगोसे माखासे ट्राइबेलफोर दङ। बे ट्राइबेलफोरखौनो थागिबि हारि इन्डिजिनियास पिपोल होनना बुंदों, खिलन्जिया हारि होनना बुंनाय जादों। बे ट्राइबेलफ्रासो आसामनि खिलन्जिया आरो बिनि बादै गुबुन ट्राइबेल नङैफ्रा बिनि खिलन्जिया नङा, इन्डिजिनियास नङा। बिसोरो सन अफ दा सयेल एबरिजिन मानसि, बिसोर बे जायगानि नङा, इन्डिजिनियास नङा। ओंखायनो बे इन्डिजिनियास मानसिफोरनि निरापत्तानि थाखाय माने जोंहा मा माने राइटफोर दङ बेफोरखौ लानानै जोङो सम सम बर' हारिया आन्दलन खालामबोदों। जोंनि सायाव डिसक्रिमिनेसन खालामनाय बेनि बेरेखा जों बाथ्रा बुंबोदों आरो बेफोरखौ लानानै जोङो आलादा रायजोबो बिबोदों। आलादा रायजो बिनायनि उनाव जों दिनै मोनसे एरेन्जमेन्टबो मोनबाय बिटिसि। दा बिटिसि मोननायनि उनाव दा दिनै जोंनाव मोनसे कुइसन जायो। दा जों बिटिसि मोनबाय, जों बिटिसि मोननायनि उनाव रियेलि जोंनि ट्राइबेलफोरनि लेन्ड राइट्स ओमफ्राय कालचार लेंगुवेज बिसोर सेफ ना, रैखाथि गोनां ना, बे मोनसे प्रश्न जायो। दा दिनै जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हु दंमोन, दिनैसिमबो जों 6 सिडुल बिटिसि मोननायनि उनाव जोंहा निरापत्ता जायाखै। हाजार हाजार बिगा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारिबो हाबनानै दङ थानोनि मानसिफ्रा। बेखौ जों दिनै उदां खालामनांगौमोन, दिनै खालामाखै। दा गथिखे जों माने दुखु फोरमायो बिटिसि मोननायनि उनावबो जोंनि माने हा हुआव जों निरापत्ता मोनाखै, बेखौ जों रोखा बुंनो हानाय जाबाय। आरो जों बिटिसि मोननायनि उनाव जोंहा मोनसे राइट दंमोन ट्राइबेलनि मोनसे डिगनिफाइड जे सिटिजेन हिसाबै थांनानै थानायनि, बे डिगनिफाइड सिटिजेननि जायनाखि राइट्स बेबो दिनै खर' जाबाय। बिटिसिआव नों दिनै रिसेन्ट 17 थारिख फेब्रुवारियाव नोङो जोंनि 6 सिडुलनि सिङाव मोनसे डिपार्टमेन्टनि फरेस्ट अफिसखौ नों रुनिकाटाव सावबाय, बुख्रुबबाय, अस्त्र शस्त्र लांबाय। बेनिफ्राय माने दुखुनांथावसिन मा थानो हागौ? अब्ला जोंनि बिटिसि 6 सिडुलाव जों निरापद दंना? जोंथ' निरापद गैया, जों निरापद नङा। दा बेफोरनो मोनफा मोनफा प्रमान जायो। आरो बिनि बादै जोंहा बेल्ट ब्लकखौ जों उदारथ' खालामाखिसै, जों खालामनो हायाखिसै। आरो बिनि बादै आरोबाव नै दा रिसेन्ट जोंहा 2025आव जायनाखि प्रमद बर'आ माने 25 जुलाइआव जायनाखि अर्डार होलांबाय मालगावआव माने एपिडिसिएलनि हा हगारनाय 900 बिगा हा। दा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ बोरै होनो हायो? अब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाया जोंनि लेन्ड राइट्सआ बहा थाखो बिदिलाय? होमबाथ' जों प्रटेक्टेड नङा। जोंनो माने दिनै इन्डिजिनियास डे होनना बुङो, जोंनि इन्टारनेसनेल इन्डिजिनियास डे। बे इन्डिजिनियास डेनि गेजेरजों जोंनो ट्राइबेलनि हा हुनि निरापत्तानि बाथ्रा बुंदों। दिनै जोंथ' हा हुनि निरापत्ताखौ जों मोननाय जायाखिसै। दा बेखायनो जों दिनै बुंदों बे जोंनि थांनाय समनि जायनाखि भलन्टियारफोर, दिनै जोंथ' बेयाव दिनै ज' जादों, रायज्लायदों। बे भलन्टियारफ्रा बै समाव थै-थां जुजिबाय आरो दिनै बिसोर दाबो दङ। दा अब्ला बिसोर गोसोखांनांगोन, बिसोर गोसोआव फैनांगोन दाबो जे जोंनि अधिकारा जे माने सुरक्षित जायाखिसै, जोंनि मोनथाया जे जों दिनै रैखाथि गोनां जायाखिसै। दिनैसो बुजिनांगोन, दिनै आवाज दिखांनांगोन। दिनै जों आवाज दिखाङो खोब खम, लिमिटेड आफाद दं बिराद जोंहा बर'फ्रा। एफा बुरजा आफाद थानायनि उनावबो दिनै जोंनि आफादफ्रा मानो आवाज दिखाङा? नै दाखालि माने 28 थारिख खालि माने गभर्नमेन्ट मेसिनारि एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सासे माने निर्दोषि मानसिखौ नोङो बे फुंखा बसुमतारिखौ गावथारबाय। बोरै गावथारमोनखो? होमब्ला ट्राइबेलनि अधिकारा थांखो, ट्राइबेल राइट्सआ थांखो, ट्राइबेलनि डिगनिटिया थांखो? जों मोजाङै थांनानै थानो हाला नामा? अफिसियेलानो नों माने अफिसियेल मेसिनारिनो गावथारबाय थांनानै, दाय गैया फोदो गैया। दाय दंब्ला नों बेखौ माबानो हागौ, नोङो आयेन गथ'आबो साजा होनो हागौ।
खिन्थु आयेनखौ बाहायाजासे आयेन गैया मु गैया गावथारबाय अब्ला जों बहा निरापद दं जोंहालाय जोंथ' निरापद नङा बेखायनो जों दिनै आल'सना जादों जे जोंनि भलन्टियारफोर आगोलनि बिसोर दिनै सम जाबाय आवाज दिखांनांगौ आरो गासिबो बुंनांगौ जोंनि मोन्थायनि थाखाय जोङो आवाज दिखांनांगोन जों जुजिनांगोन जोंनि जुजिनांगौआ जोबाखै दाबो जोबाखै बेखायनो जों थाङै थुङै जोङो आलादा सेपारेट स्टेटनि बाथ्रा बड'लेण्ड बाथ्राखौ जों दिनै आवाज दिखांफिननांगोन जों बे बाथ्राखौ दिनै रोखायैनो बुंनाय जाबाय रायजो राजानि सिगाङाव